जतन हमबाई सिनी जतो मीडिया सोमो संतिनरो फाइसो पजा बिश्राम गन्छ नर जतन शिव मियानी काहिनी सिनी खरकसा बुखुकजे नि सागो जे मोलेसेसन खाइजमानी बो एक्चुअली गुवाहाटी नि सिमी आगरतला फाइका आगरतला नि सिमी बयां बिश्राम गन्छ अमके बिनि कामी और फाइ तमजाराव प्राय सानजानि 6टा 6:30 दिगेबो बास बिसिंगो बनो खरकसा बुइनि बसनि बरो बनो मोलेस खामानि तयै बो इभेन पुलिस बाइबो 100 वो बकल खाइके कक सका बाट बकुनि हेल्प मालिया बकाबि तंखा एन बास बिसिंगो गोबां मा बररक दं बनो कुनि हेल्प खाया नाया बनो नुगै तंजो तैनो बनो के खरं खनाया के बनो बुजतन प्रिटेन खाइ तंगो जतन मुक्ति थांजा खाइ सि आं तिनो बनो सानायो त्रिपुरावो बकाइसे गुवाहाटीयाव परि तंगनि गुवाहाटी बकाइसे स्टेट त्रिपुरा बकाइसे स्टेट काइसे स्टेटयाव आसे सेफ लिके फाइमान जागा ता काइसे निजिनि हाव फायै आसके सेफ क्रि हाइ बतिनि अमो काइसे संकेस प्रमाण हाइसे नरेंद्र मोदी प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी कैसे सामो बेटी बचाओ बेटी पढ़ाओ अब गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा वो अंडर बीजेपी नि गवर्नमेंट है तमनि बगै तिनी अब बेटी बचाओ बेटी पढ़ाओ नि अम तिनी तमनि बगै अबनो इनिशिएटिव नाजा ग्यांगै दं जोंनु खायजि थांनाय कोयमास आगे बो सिनि खरकसा बुखुकजों यूनिवर्सिटी परि तंनाय अटो बिसिङो मलेज खामानि आफुरु बाहायनो जों YTF हिसाबै याहेसि जों त्रिपुरानि रेस्पॉन्सिबल सिटीजन्स एस त्रिपुरा सांगै जों अप्रुव बासौ एंड तिनि जों नुखं बासा मानि बाहायनो सिनि तिनर फाइमागो सिनि ऑनरेबल MDC सिनि सार उमासांकर सिनि खय डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट दङ वेस्ट डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट दङ आमति हाइनि आम काय सिनि पॉट अब परमानेंट या अब टेम्परारी जों तिनि अ दफानि एस ए इंडिजिनस पीपल त्रिपुरा सांगै चुबानानि बागै बंनि सुख दुगो चुबानाबे फैगासि एंड तिनि म सुदु त्रिपुरा जों सिमि सुंसुबा यासि तुमनो वानजै थुरुकजों निबा आजागाफोन अम हिंगांखाय आजागाव सों बासानाय हैसि अमो सिनि सोसाइटी अमो टॉलरेटेड यामो आसि सुमो टॉलरेट खाइजन जिनिस यामो तामनि बागे हिंदी मो तुमनो सिनि स्टेट मो हाइंगि तो हंका दिने ताइ बारे नाय स गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा खाइमे जिनिस कुनु करि हैसि आफ्रो वाहाइनो विदिन 12 आवर नि बिसिंगो आ एक्यूज पर्सन ओतुवो जे फुनुंगनाय मलेज खानिनो बरम खांके आं बिसास खायो पयतो तंगो गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा चीफ मिनिस्टर मानिक साहनि नेतृत्वे बरक अपनो बताइसा नायना हनाइसि बरक अपनो बताइसा एरेस्ट खाइ जस्टिस रवान हने आं वान्चु किन्तु तुमनो लेरि थांके कासे कगो तंग हैसि जस्टिस डिलेड इज जस्टिस डिनाइड आम हाइनि तो हंके जों वानसुनाय हैसि जे बरंनि जे सिनि ताबु सिनि इंडियानि प्राइम मिनिस्टर सामनि बेटी बचाओ बेटी पढ़ाओ सामनि आबो गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा अब बंगनि प्राइम मिनिस्टर सापनो यांगो बराबनो खुंजु कायनि सिं वानसुने हेसि आबन बाय आं कोइनाय अमहाय जाते सिनि दफावो सिनि सोसाइटी वो अमहाय बरक सित्रारनो जों सक साजा मारनाय हेसि बरक नाहांके बरक सीसीटीवी फुटेज नि बिसिंते बरक रुतुना नथों दिनि गोबां मा बरक कमेन्ट खायनाय बाक्सा नगो तंगै बुइ आबरिनि तमुंसाया नांगाता आबरि बखाइं नातानि गोबां मा कमेन्ट खायनाय आं सानानि मुचुंगो खरकसा तिप्रासनो तमुनो निनि दफाव निनि नुखुंगो निनि हिक निनि साजो निनि ककै निनि मनाय आमहाय तंका आफ्रुबुदान हा कक सानाय जों नुखा सिनि फॉर्मर MP रेवती मोहन त्रिपुरा बस हाइतंग आ जागावो बुइनि गजबनो ताखना दिया र हानि साइतंग आं तिनि सानानि मुचुंगो आं खा खयाबन बनि बिनि तिनो चेयर कमा खाना हैसि तिप्रासरक जे बनो हमजगै बुदमानि बतिनि आफर 1 समय 5 बছर नबगै एमपिंगे दिलेव आराम एसो आराम त ये निनि गोबां मा मंगोलियन हाय कान्ट्री थां गुरि तंमानि तिनाबन बय अ सिचुएशन मा खय हैसि इवन आंगान फेसबुक पोस्ट मा खायका यु बीइंग ए तिप्रासा आबोनिनि राइट्स नै नु तिप्रासानि कक साना हैसि जों तिप्रासानि बगै एनी टाइम सुख दुख जे कुनु प्रॉब्लम बगै नॉट एज अ पॉलिटिकल पार्टी नॉट एज अ YTF नॉट एज द प्रमोटर नॉट एज TWF जों एज ए तिप्रासाङै अनु खमु तिनि पासो हैसि जों साइमे बिनि बैकग्राउंड तो मो बीजेपी देखाय CPN देखाय कांग्रेस देखाय आबो सोंनाय बिनि पार्टी काला नाय सोंमने हेल्प काने पाया जों बनो काइसनो चेहरा नाय फयो बो सिनि दफानि बुखुक अ बुखुक बो जस्टिस मा नांनाय नि सोंतिनि आबोनो वान्सबो सोंतिनि पायो आइसे मिया निसिमनो बुबाग्रा बो कक सका आं निजि व्यक्तिगत बरो कक सका अरनि SP बे कक सका ना हंगा सों ताबु काइसे SP मालाय
अबनो बाहिके as soon as possible अबनो बरनो जे अ सामं सित्रा खाइनो दाक्ति दाक्ति रमै बरनो साजार नांथों नै सिं अबनो कायसा नंनि बिसिनति कक जानानै मुचुमु तो मनो बसकाङाव हाय केबो सामं सित्रा हामं सिने खाइ दं हांकाय नरक आं कयनानि मुचुं सिनि बुखु रंनो ताकिरदि नरक जतनो साइमान नांगो 100 108 आबो रगनो 109 रो कल खाइनन तापगदि एन्ड भिडियो खाइ आम हाय बरनो सो आप खाइने बसकाङाव टिखानानै बागै नरक कप्लाय के बासा हायसि बरि रक जानसिकी रानी हाके फाइट खाइनो रोंदि रानी सेंथुमा हाके फाइट खाइनो रोंदि आबो सां कसानानि मुचुं सिनि बुखु रंनो ताकिरदि जेफोर नों किरि तंनाय आफोर नों साकसा नों नारबास नाय हासि किरनानि कोनो कक करे निनि राइट्स दङ निनि राइट्स न कक सानानै बागै जों जेफोर नों लगिरि हाके जों जतन बाक्साके जों कप्लाय नाय हासि